दहाय सुरत सारा बुंलांदों जे जोंनि मानसिफ्राथ' फरायानो बिदि लेखाखौ जों फरायनांगोन मानो फराया बेवहाय हयथ' फरायसाफोर दंदां फरायब्लासो मिथिगोन आरो फरायागौ माने जोंनि बर' थुनलाइया बेसेबां जौगादों एबा जौगायाखै बे खोथाखौबो जों मिथिनाय नङा आरो बे जौगानाय आरो जौगायै खोथाफोरखौ जों जेब्ला मिथिनो थांगोन अब्ला नोङो उसुंसे थुनलाइखौबो जों फरायफानांगोन असमिया थुनलाइखौ जों फरायनो हायो सोलों आरो दिनै जोङो जेनेबा आं मुलुगसोलोंसालियाव खामानि मावो मुलुगसोलोंसालियाव खामानि मावनाय लोगो लोगो खालि बर' थुनलाइनि बे एरियायाव थायोब्ला जानाय नङा आं बे बर' थुनलाइखौ फरायनो थाखाय आङो मा खालामनांगोन बेंगलि थुनलाइखौ आं सरसा खालामनांगोन असमिया थुनलाइखौ आं फरायनांगोन हिन्दी थुनलाइखौ आं फरायनांगोन इंराजि थुनलाइखौ आं फरायनांगोन जाय रावखौ आं रोङो आं केपचार खालामनो हायो बे थुनलाइखौ आं फरायनांगोन अब्लासो मा खालामनो हागोन आङो क्लासाव मा थाखोआव बर' थुनलाइखौ आबुङै फोरोंनो हानायनि केपासिटिया गोहोआ आंनाव फैगोन बिनिखायनो फरायनो आं जेब्लाबो बुङो फरायसाफोरखौ आं क्लासावबो बुङो जेब्लाबो फराय दिनै फरायगोन जों गाबोन रोंगोन आरो समफोर बे गियानफोर जों बाहायनो हागोन आबुङै आरो जाय मानसिया गियानजों आबुं जाबाय बे मानसिया जेरावबो जेरैबो गोहोगोरा जानो हायो बिनिखायनो बिजाब फरायनाय हुदाखौ जों जेब्लाबो मा खालामनांगोन सर' खालामोब्ला मानसिनाव हुदाया हाबोब्ला बे सर'आ हाबोब्ला आरो बेनिफ्राय जानगारनानै मालाबाबो थांनो हाया दिनै आं गावखौनो गाव मोनदाङो आं मोनसे समावहाय दिनै बे बनरगाव एरिया जोंनि गोदान बर' खन्थाइगिरिनि लामा दिन्थिगिरि रबीन्द्रनाथ ठाकुर बान्था आवथायगिरि साहित्य एकाडेमि बान्था आवथायगिरि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि जायगा आरो बे ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि मोगामोगि मोनसे हाबाफारियाव आङो क'क्राझार सोरखारि फरायसालिमायाव बाहागो लानो मोनदोंमोन बिथाङा होनदों माने ओरैबायदि सर' जाबाय बिथाङा सानसेयाव माबा नङा माबा मोनसे लिरनो गोसो जायो आरो बे गोसो जानायाव लिरब्लासोनो बिनि गोसोनि जि साननाय बियो आबुं जायो बे ब्रजेन सारनि बेबायदि खोथाया आंनाव ब्रेइनाव आंनि खर'आव ओरैबायदि हाबनानै थालायबाय दा आं बेखौ फल' खालामो आंबो दा जों जिहेतु हिनजाव मानसिना बेवहाय गोबां हिनजाव मानसिफोर दङ आइजोफोर दङ मिथिगौ आइजोफोरनि खामानिया माबादि आंबो ओंखाम संनांगौ गथ' गथाय जोथोन लानांगौ न' बां जोथोन लानांगौ अब्लाबो बिनि गेजेरावनो आंबो बै ब्रजेन सारनि जि लेसन बे ब्रजेन सारनि जि फरा बे फराखौ गोसोआव लाबाय नालाय आं दिनै सम मोनोब्लानो रेबगन फिदिङो आं मालाबाबो ओरैनो थाया मिथिबाय दा नोंथांमोनाबो बेबायदि जानायसै अब्ला जोंनि बर' थुनलाइयाबो मानो आंखा जानानै थानो धोनि जालांगोन बर' थुनलाइखौ सोरबा सुरत नार्जारि सोरजिबाल' जाया सोरबा ब्रजेन्द्र सारा सोरजिलांबानो जाबाय बे नङा सोरबा गुबुन लिरगिरिफ्रा लिरबानो जाबाय बे नङा नोंबो आंबो बिबो बयबो सोरजिनांगोन बयबो फरायनांगोन बेखौ एप्लाइ खालामनांगोन बाहायनांगोन आरो लिरब्लाल' जाया फरायब्लाल' जाया बिनि सायावहाय मा सावरायनायबो थानांगोन सारा मिथिगोन सुरत सारा मिथिगोन जयश्रीया मिथिगोन कमल कुमारा एसे मिथिनो हागौ जे मोनसे थुनलाइखौ सोरजिब्लाल' जाया बे थुनलाइखौ सोरजिनायनि उल्थायै मा थानांगोन बे थुनलाइखौ सावरायग्राबो थानांगोन होननानै बुंदों सावरायनाया मा बे इन्दिरा बर' लिरनाया ओरैबायदि जानांगौमोन ओरैबायदि जास्लाबाखसै ओरैबायदि जानांगौ सुरत सार लिरनाया ओरैबायदि जायोब्ला आरोबाव साबसिन जाबावगौमोन मोजांथ' जाखादोंआनो ओरैबायदि लिरबावोब्ला साबसिन जाबावगौमोन बे रोखोम जोंनो क्रिटिसिजम बेबायदि सावरायग्रा बेबायदि क्रिटिक जोंनो नांगौ जोंनि गेजेरावनो ओंखारनांगोन गुबुन सोरबा असमिया जोंनि लिरनायखौ सावरायफैया सोरबा बेंगलिया सावरायफैया जों बर'आनो बर'नि लिरनायखौ सावरायनांगोन आरो बे सावरायनाय थुनलाइ थायोब्लासो मा होननानै बुंदों थुनलाइया गोजौ फारसे दावखोलांनो खाबु मोनोनो जेब्लासिम जोंनि थुनलाइयाव सावरायनाय थुनलाइया जौगाया बे थुनलाइया मालाबाबो जौगानांगौ थाखोआव जौगाहोनो हाया होननानै बुंदों बिनिखायनो जोङो सोरबा जुदि क्रिएटिभ राइटिंआव हायाबा सोरजिलु थुनलाइयाव जुदि आखाइ गैयाब्ला गुबुननि लिरनायखौ सावराय बेबो मोनसे खामानि आरो बेखौ जोंनि बर' फिसाफ्रा जोंनि बर' मानसिफ्रानो जों मावनांगोन बर' सुबुंफ्रानो मावनांगोन
आरो मोनसे खोथाखौ आं जिहेतु आइजो एबा हिन्जाव बे हिसाबै आं बुंगोन दिनै थुनलाइया जिहेतु मोनसे हारिनि आयना बे आयनायाव नायोब्लानो जों गासैबो जोंनि महरखौ जेरैबादि नुनो मोनगोन बे महरखौ नुहोनो थाखाय जोङो मा खालामनांगोन हौवा आरो हिन्जाव हौवा लिरगिरि आरो आइजो लिरगिरि जोंनो नांगौ आइजोफ्रा आइजोनि खोथाखौ बुंगोन हौवाफ्रा हौवानि खोथाखौ बुंगोन मानो होनोब्ला दिनै समाजाव जोंहा बाय'लजिकेल डिफारेन्स दङ हिन्जाव दाथाय आरो हौवा दाथाय दा बेवहाय हौवाफ्रा हिन्जावफोरनि खोथाखौ मिथिया हिन्जावफ्रा हौवाफोरनि खोथाखौ मिथिया बेनिखायनो मा जानांगोन हिन्जावफोरनि खोथाखौ बुंनो थाखाय आइजोफोरनि खोथाखौ बुंनो थाखाय आइजोफ्रा रेबगन दैनांगोन आइजोफ्रा फरायनांगोन आइजोफ्रा क्रिटिसाइज खालामनांगोन जे अन्जुनि लिरनाया बबाव गोरोन्थि जाखो बबाव मोजां जाखो जयश्रीनि लिरनाया बबाव गोरोन्थि जाखो बबाव मोजां जाखो हो जोंनि आइजोनिफ्रायनो बेखौ कारेक्सन खालामनानै होनांगोन आरो बे सावरायनाय गैयागौमानो बियो मालाबाबो सुद्राय जानाय नङा बिनिखायनो जोंनि गेजेराव खालि हौवाफोरखौल' जों लामा नायनाङा दिनैहाय खालि सुरत सारखौ जों लामा नायनाङा सोरबा ब्रजेन ब्रह्मखौ जों लामा नायनो नाङा बा सोरबा जोङो मंगलसिं हाजरिखौ जों लामा नायनो नाङा जोंनि आइजोनिफ्रायबो जों ओंखारनांगोन मा अन्जु गोबां अन्जु ओंखारनांगोन मा जयश्री गोबां जयश्रीया जोंनि गेजेरनिफ्राय ओंखारनांगोन अब्लासो जोंनि बर' थुनलाइया आबुं जागोन नङाब्ला मालाबाबो आबुं जानाय नङा दिनै नाहरनाय जोंनि उसुंसे असमिया थुनलाइयाव माबादि हिन्जाव हौवा बेसेबां लिरगिरि दङ डेडिकेटेड गावखौ बावसोमनाय लिरगिरि दङ आरो गावखौ बावसोमनाय लिरगिरि नङाब्ला मोजां थुनलाइ जों सोरजिनो हाया रिता चौधुरी नोंथांमोनहा खोनाबाय जानो हागौ जोंनि बर'नि सायावनो गांसे सल'मा लिरनानै बिथाङा साहित्य एकाडेमि बान्था आवथायनो हादों रिता चौधुरी बेसेबांबा बलिनि बिजाब देवलांखुइ आरो बे देवलांखुइया मा रावनिबो नङा जों बर'निनो काहिनि लालुंफोरनि काहिनि लालुंफोरा जोंनि बर'नि बिनानाव हारि मोनसे समाव जों ग्रेटार बर'मोन दिनैसो जोङो सोरबा लालुं जाबाय सोरबा डिमासा सोरबा गार' सोरबा राभा बेबायदि जालांबाय रिता चौधुरीया बे देवलांखुइ बे लालुंफोरनि बे काहिनिनि सायावनो लिरनानै बिथाङा साहित्य एकाडेमि बान्था मोनदों आरो बे रिता चौधुरीखौ जों मिथिगौ आं दिनै खावलायनो लुबैदों बेवहाय गेवलां मेलाव जे हौवा मानसिफ्रा जोंना आइजोफोरनो सम होआ खाबु होआ किन्तु रिता चौधुरीनि बेलायावहाय बिनि फिसाया बा बिनि बिहाव बिखुनजोआ बिनो सम होयो जे रिता चौधुरीया गांसे बिजाब लिरनांगौब्ला दिल्लीयाव बिस्रा न' दङनो दिल्लीयाव 6 मास थाहैनानै बे बिजाबखौ फोजोबो दा जुदि जोंनि बर' आइजोफोरनोबो जोङो बेबायदि खाबुखौ होयोब्ला जोंनि बर' न'खराव जोंनो बेबायदि समखौ होयोब्ला बेबायदि सुजुग होयोब्ला जों बर' आइजोफ्राबो थारैनो हागोन बेयाव खुनु साननांगौ बाथ्रायानो गैया नाथाय जों दिनैहाय मा जोंनि आइजोफ्रा जोंनि बर' आइजोफ्रा जिबादि सम मोननांगौ बेखौ जोङो मोननायनिफ्राय जानगारनानै थानाङो इन्दिरा गस्वामीया आंनिनो मुं आंखौ इउनिभार्सिटियाव फरायब्ला सारमोनहा आंखौ एदावोमोन मामुनि ऋषं गस्वामीनि गुबै मुङा मा होननानै सोङोमोन आं फटाफट बुङोमोन इन्दिरा गस्वामी নিজৰ নামটো ইন্দিৰাটো সেইকাৰণে মনত থাকে আৰু তাৰ होननानै आंखौ एदावोमोन माने सारमोनहा दा जेबो नङा जे मामुनि ऋषं गस्वामी बादि दिनैहाय असमिया थुनलाइयाव ओरैबायदि एस्टाब्लिश्ड ओरैबायदि इन्टारनेशनेल फिगारनि लिरगिरि जालांबाय बिथांमोननि लिरनाया दिनै इन्दिरा गस्वामीनि लिरनाया बा मामुनि ऋषं गस्वामीनि लिरनाया दिनैहाय बेसेबां रावा ट्रेन्सलेसन जादों खुनु पात्तियानो गैया नाथाय दिनै जोंनि बर' मानसिफोरा जोंनि आइजोफोरनिखौथ' बाद होदो सारमोननि लिरनायखौनो इंराजियाव दिनै सोरबा ट्रेन्सलेसन खालामबाय नामा खालामाखै दिनै बर' रावखौ जोङो मा खालामनांगोन गुबुन प्लेटफर्माव लांनांगौब्ला इन्टारनेशनेल प्लेटफर्माव लांनांगौबा जोङो राव सोलायनायनि खामानि मावनांगोन राव सोलायनांगोन सोरबा हिन्दीयाव रेबगन दैनो हायोबा हिन्दीयाव लांनांगोन सोरबा इंराजियाव हायोब्ला इंराजियाव लांनांगोन आरो सोरबा असमियाव लांनो हायोब्ला असमियाव लांनांगोन राव सोलायाबा खिन्थु जोंनि बर' थुनलाइया जोंनि बे रिजनेल अबस्थायावनो थाबाय थागोन बे खोथाखौ जोङो नुहुरगासिनो दङ जों खामानि मावनांगोन बेनिखायनो आं बुंदों बारे बारे जों साफ्रोमबो खामानि मावनांगोन ओरैनो जिरायनानै थाबा जानाय नङा बहाबा आड्डा मारनानै थाबा जानाय नङा बहाबा मबाइल गेलेनानै थाबाय थाबा जानाय नङा बहाबा जौ लोंनानै थाबाय थाबा जानाय नङा बहाबा पार्टि जानानै थाबाय थायोब्ला जानाय नङा जों समखौ मोजाङै इउटिलाइज खालामनांगौ जाय मानसिया समखौ मोजाङै बाहायनो हायो
इउटिलाइज खालामनो हायो बे मानसियानो जिउआवहाय साक्सेस जायो होननानै जोङो सानसुमैफोरनि बुंनायनिफ्राय जों मिथिगौ। बेनिखायनो आं नोंथांमोनखौ जेब्लाबो खावलायगोन जाहाथे जायफोरा लिरनाय फरायनायनि माने गोसो दङ बिथांमोनहा रेबगनखौ सालाय, ट्रेन्सलेसन खालामनो नाजा, सावरायगिरि जानो नाजा। जोंनि थुनलाइयाबो गुबुनजों समानै समान आगान सुरफानो हागोन। आरो सारमोनहा दहाय जारिमिननि गोबां बाथ्रा बुंलांदों। दा बे जारिमिननि खोथायाव आं एसेल' दाजाबगोन। आं जि बिजाबखौ रावस्लायनानै साहित्य एकाडेमि बान्था मोनदों बे बिजाबनि मुङा जाहैबाय हिरिम्बा। आरो बे हिरिम्बाया जोंनि बर' आइजो बे हिरिम्बानिनो काहिनी घटोत्कचनि मा बियो बिमा भीमनि हिन्जाव जानो मोननाय महाभारतनि। आरो बे हिरिम्बानि सल'खौ आं रावस्लायनायाव गोबां बाथ्राखौनो आं मिथिनो मोनदों। बियो एखेबारे सासे बर' आइजो। दा जुदि जोङो हिस्ट्रिखौ इस्टाब्लिश खालामनांगौबा बेफोरबायदि बिजाबखौ जों लाबोनांगोन, सिगाङाव लाबोनांगोन। आरोबाव आङो बे बिजाबखौ रावस्लायनायावनो मोनसे खोथाखौ रोखा जाबावदों। दा मसलपुराव बरबरि जायगा दङ ना? सोरबा मसलपुरनि मानसि थानो हागौ बेवहाय, एबा गैयाब्लाबो जों बरबरिखौ बयबो खोनाबाय। बे बरबरिया मा जाहैबाय घटोत्कचनि फिसाजोनि मुङा बारबारिटामोननो। बारबारिटानिफ्रायनो बे मसलपुरनि बरबरि जायगाया दा बिनि मुंजोंनो जाबोदों होननानै आंनो सासे मानसिया खिन्थादों। अरेलि बेखौ आं लिरनानै मोनाखै, लिरनायाव मोनाखै, खिन्थु अरेलि खिन्थानायखौ आं खोनादों। दा बिदिब्ला बेफोरबायदि हिस्ट्रिखौ जों संनो हायोब्ला जों थारैनो बे रामायण महाभारतखौ जोङो बर'नि होननानै जों एस्टाब्लिश खालामनो हानायनि जोंहा गोबां फोरमान दङ। बेनिखायनो जों खामानि मावनांगोन दे। साफ्रोमबो जों सांग्रां जानानै खामानि मावनांगोन। खामानि मावनो हायोब्लासो जोंनि मोननांगौ जेखिनि मोन्थाय एबा जेखिनि खारिथिफोर बे खारिथिफोरखौ सिगाङाव लाबोनो हायोब्ला जों बर' होननानै जों गावखौनो गाव एस्टाब्लिश खालामनायाव जोंहा मदद गोनां जागोन। दा जियानो जायाथोंसै गोबां बिबुंथिगिरिफ्रा गोबां बिबुंथि होलांबाय आरो आं फंनैसोल' बुंनानै आंनि बिबुंथिखौ आं